मन्थ्रि मोननांगौ मोननाङा सोर मोननाङा जों बेखौ जेबो बुङा आरो जों बांसिनै जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ बे गोरिब गुन्द्रा आफा जाम्बा जानायनि थाखाय जाहाथे बांसिन गोसो होना मावो हाग्रामा महिलारिया जों बेखौ लुबैयो। जोंनि कनसार्नआ जोंनि बांसिन सिन्था जाहैबाय आइ आफा रायजो राजाफोरनो जों बोरै सार्भिस होनो आइ आफा रायजो राजाफोरनि थाखाय जों डेभेलपमेन्टनि खामानि मावनो बोरैहाय जों बेखौसो बांसिन सिन्था खालामो। जथाय दोलोनि मोनसे दोलो दा बेयाव नोंथांमोनहा बिपिएफ दोलोनिफ्राय साबेसे मन्थ्रि मोनजानायखौ लुबैयो? दा बे पार्टिया मा डिसिसन लायो बे पार्टिनि डिसिसन सायाव जागोन आरो बिसोर जिहेतु बे जौथ' मोनसे एलाइन गभर्नमेन्ट बिसोर दादों एनडिए दा एनडिएआव माने बेसेबां सिट होयो बे माने एनडिएनि लिडारशिपनि सायाव निर्भर खालामगोन। दा गतिके गावसोर सोरखौ लायो सोरखौ लाया बे बिसोरनि मेटार बे जों पार्टिनि माबायाव जोंहा जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया। थेवबो जोङो सानो जे दा जिथु बिपिएफआ गोख्रों मोनसे माबा लानानै मेन्डेट लानानै फैबाय जेब्ला एफा बुरजा एमएलए देरहानानै फैबाय जेब्ला बिसोरखौ सनमान होनानै हथाय बिसोरनो मोजां माने मिनिस्ट्रियेल बार्डखौ होगोन मोजां मन्थ्रि होगोन जों बेखौ आसा खालामो। आरो जुदि मोजां मन्थ्रि मोनोब्ला मोजांबो जोंनि थाखायबो मोजां डेभेलपमेन्ट खामानि मावनो थाखाय जाहाथे मन्थ्रि मोननानै जाहाथे बिटिसिआ आरोबाव गोख्रोंसिन जायो साबसिन मावो रायजो राजानि जों बेखौ खावलायो लुबैयो। आरो जों बांसिनै जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ बे गोरिब गुन्द्रा आफा जाम्बा जानायनि थाखाय जाहाथे बांसिन गोसो होना मावो हाग्रामा महिलारिया जों बेखौ लुबैयो। आरो जों मन्थ्रि मोननांगौ मोननाङा सोर मोननाङा जों बेखौ जेबो बुङा। जोंनि कनसार्नआ जोंनि बांसिन सिन्था जाहैबाय आइ आफा रायजो राजाफोरनो जों बोरै सार्भिस होनो आइ आफा रायजो राजाफोरनि थाखाय जों डेभेलपमेन्टनि खामानि मावनो बोरैहाय जों बेखौसो बांसिन सिन्था खालामो। बेनिखायनो हाग्रामा महिलारिया जाहाथे मोजाङै मावलाङो जों बेखौ दिनै जोङो आसा खालामो बेखौ जों माने लुबैयो आरो।